साबायखर थाबाय दे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हानजा सुरनायखौ बरायनायनि थाखाय जेरै मानगोनां आदा बिथाङा बुंदों समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ जोङो बोस्रांनांगोन आरो बोस्रांनांगौनि बिबाना बयनिबो जौगानायखौ बयबो लुबैयो आरो बे जौगानायखौ मोननांगौ जायोबा जौगानायखौ बोबथाग्रा माखासे जेंनाफोर जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जोङो समाजारि राहाजों लोगोसे आयेनारि राहाजों जोङो होबथाथारनांगोन आरो फेग्रा मुवा बेसाद जिखिनि जोंनि समाजाव सोलिदों बे गासैखौबो जोङो दिनै मा होनदों गैया खालामथारनांगोन आरो सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय जों बयबो दायित्व लानांगोन आरो इनायनि हेंथायै गसंथानो जों बयबो नाजानांगोन आरो जोंनि मिथिंगायारि सम्पद आरो जे जोंनि हाग्रा बंग्रा बेखौ जोङो रैखाथि खालामनांगोन आरो दिनै मा होनदों आयेन बेरेखा हाथियार लानानै बा आयेन बेरेखा माखासे खामानि मावनाय बैफोर थासारिफोरखौ जोङो गैया खालामथारनांगोन दा बे जोंनि गोथार मोनसे हाबाफारिखौ बरायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि बे दरजा हाबजेननाय जेनाखि फिथा बेखौ हानानै जोङो हाबनाय जासिगोन दै जय बर' हारिनि गुड मर्निं लोगोफोर जों दा ओंखारफिनबाय सुबुं सांग्रांथि हानजा सुरनायाव जोंनो नैबे स्कुलानो जाहैबाय खुंग्रिं स्कुल जों दिनै बेयाव थादोंमोन आरोना रुमा ओमफ्राय जों दा बिनिफ्राय ओंखारफिनबाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ Lade beku berat deh. Terus tangis tu. Jumur benar ini macam. Lade beku lanu nan. Deh, terus deh. Oh, maafkan ini. Oh, bervideo. Mas kegembli itu.
थांजायो दैया साहाबो नै बिस्कुटबो फरायनायाव गोसो हो आबाद मावनायाव गोसो हो रांखान्थि सोरजिनायाव गोसो हो जय बर' हारिनि बबेजों गाखोयो जों दा माने कालि मन्दिर एरियायाव गोलैनाय मोनसे हाग्रा बेयाव जोङो दा मोनफैबाय नैबेनो फैगासिनो आरो मानसिफ्रा गासिबो लैहोर लैहोर आरो ओरै थांबाय माखासे ओइ नै फैबावगासिनो नोगोर हाग्रा जोबखा नै माने हाग्रा थाबायबाय जोङो दा थांगोन Aviation long live! Long live! Long live! Aviation long live! Long live! Long live! Long live! Long live! Long live! बर' हारिनि गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला! बाहागो ला! आदाया आवरायनो नागिरदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मिरु आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि फंबाय फुनिन्द्र बसुमतारी आरो बिथांनि मावथि लोगो नोंथांमोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे सुबुं सांग्रांथि हाबाफारि एनटिसिसि बे हाबाफारिखौ होबथानायनि जेनेबा गान्जा सोबनाय ड्राग्स सोबनाय बायदिसिना ड्राग्स लानाय जौ जुवा बेफोरखौ होबथानायनि जिथु हाबाफारि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जिथु होबथानायनि हाबाफारि आरोखि मिथिंगाखौ रैखाथि होनायनि जिथु हाबाफारि लानानै लोगोसे बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायनाय साबायखर थाबाय दे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हानजा सुरनायखौ बरायनायनि थाखाय जेरै मानगोनां आदा बिथाङा बुंदों समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ जोङो बोस्रांनांगोन आरो बोस्रांनांगौनि बिबाना बयनिबो जौगानायखौ बयबो लुबैयो आरो बे जौगानायखौ मोननांगौ जायोबा जौगानायखौ बोबथाग्रा माखासे जेंनाफोर जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जोङो समाजारि राहाजों लोगोसे आयेनारि राहाजों जोङो होबथाथारनांगोन आरो फेग्रा मुवा बेसाद जिखिनि जोंनि समाजाव सोलिदों बे गासैखौबो जोङो दिनै मा होनदों माने गैया खालामथारनांगोन
आरो सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय जों बयबो दायथ' लानांगोन आरो इनायनि हेंथायै गसंथानो जों बयबो नाजानांगोन आरो जोंनि मिथिंगायारि सम्पद आरो जे जोंनि हाग्रा बंग्रा बेखौ जोङो रैखाथि खालामनांगोन आरो दिनै मा होनदों आयेन माने बेरेखा हाथियार लानानै बा आयेन बेरेखा माखासे खामानि मावनाय बैफोर थासारिफोरखौ जोङो गैया खालामथारनांगोन दा बे जोंनि गोथार मोनसे हाबाफारिखौ बरायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि बे दरजा हाबजेननाय जेनाखि पिठा बेखौ हानानै जोङो हाबनाय जासिगोन दै जय बर' हारिनि मा गामि नैबे जाबाय मैदेर नेग्रा देबादांगि आरोना बिफां गोजौआवसो नेयो मैदेरखौनो मैदेर नेग्रा बियो नै नुबाय दैबो राननानै नङालै नै बेनि गथ'फोरजों बे आरोना साब्रैया गासैबो दै मा रानदों बेलाय मा रानदों दै ना जुस नै जुस इयो मेंनायनि जुस नैबे दै जुस नै बरिया जुस जुसखौ आयौ थाबायजोबथारबाय मैयानिफ्राय थाबाय दै लाबोदों ए गोजान जायो खोमा ना दै लाबोनाया दे लांदो दे मोजां फराय दे नायनानै